खौसेथि बर' सुबुं आफादनि गुथि बोसोरसालिया जथुम्माया सानथामनि हाबाफारिजों गुवाहाटि नोगोरमानि शंकरदेब कलाक्षेत्रआव जागासिनो दङ। दा बेवहाय बाहागो लानानै गोजोन्नाय मोन्दों आरो बेवहाय गोबां डिलिगेट्सफ्रा फैनानै बाहागो लादों आरो बर' कसारि काउन्सिल, UBPO आरो गुबुन गुबुन अर्गेनाइजेसनफ्रा फैनानै बेवहाय बाहागो लाफैदों। बर' हारिनि जौगानायनि जि जारिमिन, बर' हारिनि सोमावसारनायनि जि जारिमिन, बेवहाय गोबां आफादफोरनि गोबां कन्ट्रिबिउसन दङ। दा दिनै बर' कसारि जि काउन्सिल दानाय जादों, बिनि थाखाय UBPOआ खामानि मावबोदों आरो बर' कसारि काउन्सिल BTR एखेलोगे एखे माने खनसेयावनो 2020आव एकर्डआ जादों आरो बिनि उनाव दायो बड'लेण्डनि बाहेराव जिखिनि बर' गामिफोर दङ बेखिनियाव लानानै बे काउन्सिला जोनोम जादों आरो बे काउन्सिलाव जिखिनि जोङो पावार फांसनफोरखौ मोननो हादों, बेजों बर' हारिनि सोरगिदिं जौगानायनि खामानिफोरखौ मावनांगोन। दा बेनि थाखायनो जोङो बयबो खौसेयै जोङो साननांगोन आरो मावनांगोन। बर' हारिया थांनाय 40 बोसोराव गोबां रोखोमनि सोमावसारनायखौ सोमावसारबोदों, बायदिसिना थासारिजों मोगा मोगि जादों, गोबां सुबुङा मुंख्लंबो जादों। दा दिनै बे गासैबो थासारिखौ बुजिनानै नैबे समाव हारि दानायनि मोनसे एजेन्डाखौ जोङो लानानै थांनांगोन। दा बेनि थाखायनो UBPOनि बिबानगिरि बिथांमोनखौ आं खावलायो जे बिथांमोननि डेलिगेट सेसनाव बे ओनसोलफ्राव जिफोर जोंहा बर' फिसाफोर रायजो जानानै दङ, बिथांमोननि रांखान्थि, बिथांमोननि सोलोंथाइ, बिथांमोननि समाजखान्थि गासैबो बिथिंफोराव खामानि मावनो थाखाय आवगायबोयोबा मोजां। दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेफोर ओनसोलफ्राव खामानि मावगासिनो दङ गोदो गोदायनिफ्रायनो। बर' थुनलाइ आफादाबो मावगासिनो दङ। दा बर'नि जायफोर आफादफोर खौसे जानानै बर' हारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावनो थाखाय आं बयखौबो खावलायो। नोंथाङा मा फोरमायगोन? बेखौ लानानै जोङो सावरायगासिनो दङ। जोंनियाव बेबायदि जेबो दाबो जोङो पलिसि जों लायाखै, बिथांमोना बुंनाय बाथ्रा। नाथाय बड'लेण्ड गभर्नमेन्टनिफ्राय जे जोङो बाहेरनिया मोननाय नङा, सिंनिया बाहेराव मोननाय नङा, बेबायदि जेबो जों लायाखै। खोथाया जाहैबाय मा जे बर' बिजोङाव जेबो उसुबिदा गैया, नाथाय गुबुन बिजोंफ्रावबो जे जेला जेनेरेलाइज खालामनानै होयो माखासे ओनसोलनि मानसिफ्रा कम्पिट खालामनो हाया। दा नंखायनो जों जोबोद कसियासलि बेखौ नायनांगोन, बोरै खालामोबा जोंनि मानसिया लाब जागोन जाया, बेखौ नायै नायैसो जों आवगायनांगोन। दा नंखायनो जिफोर जेनेरेलाइज पलिसि आसामनि, बेजों जोङो साननानै जोङो हानाय नङा, मानोना दाबो जोङो एसे फावसायनानै दङ। ओंखायनो बेखौ जोङो गोबां जिनिसखौ कम्पेयार खालामजाया। दा दिनैनि समाव जोंनि इडुकेसन पलिसिया जोबोद स्ट्रं, जों बेखौ लानानै आवगायगासिनो दङ। काउन्सिलनि गाहाय मावखुलिया गुवाहाटियाव फैनायाव बायजोनि रायजोफ्रा गोबां बेले बेजे थासारि सोमजिदों, बेनि सायाव नोंथाङा सुक्तिखारि हिसाबै मा बुंगोन? आं बुजियाखै मा सोंदों। आं जेबो बुंनो सानाखै, मानोना बर' कसारि काउन्सिलनि जोंहा दैदेनगिरिफोर दङ, गासैबो जों बेखौ सानलायनांगोन। दा बेनि सायाव आं जेबो कमेन्ट होनो सानाखै।